मानिजाथाव सिबिजाथाव गेदेमा रायजो राजा नोंथांमोन एबा आलादा बड'लेण्ड रायजोखौ मोननो हास्थायग्रा साफ्रोमबो गेदेमा रायजो राजा नोंथांमोननिसिम बेखौनो खर' गंग्लायै मोनथिहोहरनाय जायोदि बे ब्रैथि खेबनि आलादा बड'लेण्ड रायजो सोरजिनायनि दावहायाव बाहागो लानाय एबा गाव गावखौ बाउसोमनाय बनसुनि सोद्रोमा जोहोलाव आरो जोहोलावजोफोरनि बानजायनायाव बोहैथि दाननि 27 अक्ट' मंगलबार बारायनि फुंनि 10 रिंगायाव क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय देबोरगाव गोजौसिन फरायसालिनि गेवलां फोथाराव मोनसे सुबुं गौमा खुंफुंनो थि खालामनाय जादों। बे आलादा बड'लेण्ड रायजो सोरजिनायनि सोमोन्दै गेदेमा रायजो राजाफोरजों सावरायज्लायनो गाहाय आलासि महरै नुजाथि फैगोन डक्टर दिन्ननाथ बसुमतारी, बड'लेण्ड इउनिभारसिटिनि बारग' CUDC, हिराचरण नार्जारी, रिनाउन्ड हिस्ट'रियान, जन इन्थि काटार आरो आसाम हादोरसानि बारग' जेनेरेल एकाउन्टेन्ट आरो RTI कमिसनार फिनुएल बसुमतारी आरो मिरु बनसुनि गाहाय आफादगिरि बनजित मन्जिल बसुमतारीजों लोगोसे गुबुन गुबुन माननि आलासि बिथांमोना नुजाथि फैगोन। बिनिखायनो बे सुबुं गौमा मेलाव गेदेमा रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैनां एबा मेलखौ मेहेर गोनाङै जाफुंसार होफैनो थाखाय खर' गंग्लायै खावलायहरनाय थाबाय। गोजोन्थों। जय बर' बिमानि, जय बर' बिमानि, जय बर' बिमानि। We want Bodoland, we want Bodoland, we want Bodoland. Bodoland मोनाब्ला जों जिराया, Bodoland मोनाब्ला जों जिराया, Bodoland मोनाब्ला जों जिराया। जोंनो नांगौ Bodoland, जोंनो नांगौ Bodoland, जोंनो नांगौ Bodoland। No Bodoland, no rest, no Bodoland, no rest, no Bodoland, no rest। Bonsu, bonsu, bonsu। जय बर' बिमानि, जय बर' बिमानि, जय बर' बिमानि। जय बर' बिमानि, जय बर' बिमानि, जय बर' बिमानि। We want Bodoland, we want Bodoland, we want Bodoland। Bodoland मोनाब्ला जों जिराया, Bodoland मोनाब्ला जों जिराया, Bodoland मोनाब्ला जों जिराया। जोंनो नांगौ Bodoland, जोंनो नांगौ Bodoland, जोंनो नांगौ Bodoland। No Bodoland, no rest, no Bodoland, no rest, no Bodoland, no rest। Bonsu, bonsu, bonsu। जय बर' बिमानि, जय बर' बिमानि, जय बर' बिमानि। बनसु, बनसु, बनसु। जय बर' बिमानि, जय बर' बिमानि, जय बर' बिमानि। बनसुआ ओंखारबोबाय आलादा बड'लेण्ड सोरजिनो, बनसुआ ओंखारबोबाय